इसोरनि हिर' जाबावनो सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो सलमान खान बायदि नुयो होननानै आंलाय सोरनि जिउनि जाबावनो सिख्लाफ्रा आंखौ जंखायबाय थायो शाहरुख खान बायदि नुयो होननानै सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो सलमान खान बायदि नुयो होननानै देवबार लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो स्विमिं पुल गोदान जायगायाव देखायगासिनो दं आरोखि दै नोंथांमोना नायलांबानो जाबाय माने गोदान स्विमिं पुल दै बियो माने जोंनि लकालिटि गोदान स्विमिं पुल आरो बिराद गरम ना लोगोफोर बोथोरा बिराद सान्दुं टफि हमबाबो थानो हाया नै बिराद गरम जायो टफिजों ओमफ्राय लोगोफोर मोनसे खौरां होनो सानदों आं नोंथांमोना गोजान गोजान जायगायाव बिराद गोजान गोजान जायगायाव दुगैहैयो स्विमिं पुल नैबे जायगायावबो दङ नै माने लकेल स्विमिं पुल होननानै बुंनांगोन बेखौ जायगाया बिराद थान्दा दुगैनो मोजांथार बिराद गोग्गो आरोखि ना नैबे जायगायाव फैनानै जों दुगैनो फैदोंमोन आरोखि ना दुगैनो फैनानै बेहाय नायफैनाय जादों दिनैहाय बियो खैरा जरा होननानै बुङो दै लोगोफोर गामिया चिरां जिल्लानि सिङावनो दङ बे जायगाया दुगैनो बिराद साफा नोंथांमोना जायहा फैनो गोसो नोंथांमोना फैनो हागोन आं जायगाखौ क्लियारै देखायलांगासिनो दङ जेखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोना नायलांफादो आं देखायलांगासिनो दै भिडिअखौ नैबेलाय नै बिराद मानसि दङ फैयो आरोखि दै बिराद थान्दा जायगाया नोंथांमोना नुहुरखाबाय नै बेलाय बरिया जायगा नै नुबाय दा बिराद साफा दैया दुगैनोबो गुसुथार बेलाय नै दिनै खमबावसो मानसिया ओमफ्राय दस्रा दिनावहाय गोबां मानसिफोर जासिनो बिराद मानसि दुगैफैयो नोंथांमोना खोनाखाबाय देक दामलायलायनानै दुगैनो फैखायो आरोखि बे जायगायाव नै जायगाया बिराद क्लियार नोंथांमोनाबोथ' नुखाबायना आं देखायलांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना जुदि नायलाङोबा आरो जायहा फैनो गोसो आं जायगाखौ खोन्थाहरखाबाय जेखिजाया नायलां भिडिअखौ नायलाङोबा जुदि जायगाखौ फसायनानै नोंथांमोना दुगैफैनो गोसो दंबा दुगैफैनो हागोन आं एड्रेसखौबो खोन्थाखाबाय होमबा नायलांनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय गोदान स्विमिं पुल जायगालाय बियो चिरां डिस्ट्रिक्टनि बियो गोदानै खुलि सोरबा दुगैफैबा दुगैफैनो हागोन बिराद फ्रेश रयमना आरो बाथौ रिजर्ट थाङाबालायनो नैबे दैयाव फैयो आरोखि बिराद बरिया जायगा नैबेलाय नै फ्रेश जेबो सिन्था खालामनाङा आरोखि ना बिराद बरिया नै दैया नैबेलाय जायगाया बेबायदि हाजो सेर सेर बिराद मोजां आरोखि बिराद समायना जायगाया नैबेलाय ओरैनिफ्राय ओरै फैनाय दै नुबाय दा औ हा बे सिंजोंबो दै दं ए हरिसो आंलाय मिथिबावाबा बे सिंजों दै दंबायो बे सिंजों दै दं आरोखि ना बे खालबाहार नुदोंना बेजों एकदम डाइरेक्ट बैनिफ्राय फैनानै ओरैहाय डाइरेक्ट आरोखि ना दैया नैबेलाय नै बे सिंजों दै ओमफ्राय दुगैगासिनो दं नैबेलाय बिराद बरिया सोरबा दुगैफैबा दुगैफैनो हागोन क्लियार जेबो सिन्था खालामनांगौ गैया ओरैनो बोहैबोनाय दै आरोखि चिरां डिस्ट्रिक्ट सामफ्रामबो दुगैफैयो नामा ब्रानसेलाय दा सामफ्रामबो दुगैफैयो दा दैया मोजांथारलै ना दुगैनो गुसुथार औ रयमना थयमना बाद देव ना बावनो थिग नै दुगैनो बिराद साफा दैया बिराद मोजां नैबेलाय दै हो बिराद मोजां बरिया दै दिनै एसे खम जादों मानसिया गामाखालि दिनावहाय बिराद मानसि जाफैयो आरोखि दै नोंथांमोना नायनानै ला जायगाखौ आरो नोंथांमोना फैयोबा फैनो हागोन आरोखि बिराद साफा दै नैबेलाय नै बे एरियायाव
गामि सिङाव आरोखि बे दैया गामि सिङाव दङ बिदिब्ला देख दामलाय फैखायो बेबो बिदिनो ओमफ्राय बे थाबथेबाय दैया बे सिंजों थाङो आरोखि बै जों थमब्ले थांगोन बे दैया बेलाय नै बेनिफ्राय ओरै ओरै बोहैबोनाय आरोखि ना बै नुहुरबायना बेजों ओरै फैयो आरोखि डाइरेक्ट नैबेजों थांबाय नैबेलाय नैबेजों थाङो नै बै नुहुरनायजों नुहुरखाबायना बेजोंहाय आरोखि हा बै गुरबायना नैबेनि दहाव गुरबायदों बेनो आइदिया खाथि खाथि जाजायबायना दिनै मानसिफोरनि जायगा दुगैनो फैग्राफ्रा नुबाय बिराद इन्टारेस्टलै ना बेग लालायना फैखादों दा दुगैनो बरियालै बिसोरो बेग लालायना फैखादों आरोखि दुगैनो नै नैबाव दोनबाय दा बैलाय बेयाव दुगैगासिनो दङ बैयाव बायबायलै बुस्थुआ बे सिंजों दै थाङोमोन ओमफ्राय गोरोबनानै दं आरोखि सोरबा दुगैफैयोबा दुगैफैनो हागोन बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव दं आरोखि लकेसना नोंथांमोना जुदि फैयोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आं गासिबो एड्रेसखौ होगोन आरोखि बिराद मोजां दै जेबो लेथ्रा गैया थान्दाबो जायगा जायहा दुगैनो गोसो फैनो हागोन नैबे जायगायाव आरोखि ना बैराजरा गामि आरोखि बियो बैराजरा गामिनि सिङाव दङ नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन आरोखि दुगैनो मोजांथार ना रि मोनो नामा ब्रा बेलाय ओइ रि मोनो नामालै बियो रि मोना बिराद बरियाथ' दुगैनो गरला लांनोसैलै Pantat jalan baik, sungai sungai baik,